Tuniskaya uन्दुलायदोंलै गारियाव उन्दुबोलायलायदों Tuniskaya सावमिन जाबोनानै दादा सुबुं लानाव थांनो नागिरदों होन दादा सुबुं लानाव होन थांनो नागिरदों दादा सुबुं लानाव थांनो नागिरदों सोर थांगोन ओमफ्राय इदि गाबदेरना आंनाव मामाबो बाबाबो मोजां बुंनांगौब्रा बिदि नायनानै इयाव नाय इयाव हेलौ लोगोफोर जोंहा दिनै दादा सुबुं मोनाव आलासि जानो मामाबो आबैखौ लांफाया दादिखौलाय आबौखौबो लांफाया गाबोनसो बिदि गाबदेरनाङा होनदोंलै रायलायबाय ना एसे दावखोलांबाय थाखायो नै हाम्फेयाबो ओंखारबाय गोमो खिबायदि कालारनि दख'ना गानलायनानै दायो ओंखारबा जोङो लोगोफोर थांनोसै थुदो थांसै Tuniska थुदो थफ्ला थफ्लि मना मनि रेडि रादां गस्ला सुथार मोनाबोनो हागौ ओंखायनो बार नाङो बाइकआव नोंखौ मा बुंखादो आङो दुगि देखायनानै ओमफ्राय दा बुं आंखौ मिथिबाय बेग सेग लाखाबाय ओमफ्राय नै लाबाय गस्ला सुइटार मोनाखागोन आं मिथिखागौ फैफिननायाव ओमफ्राय नै मना लाबाय ओमफ्राय बायदिसिना लाबाय आरोना माइरं साइरंखौबो जोंहा लाखादों माइरङा बिस्राना बारा गोथाव मोनजाया नालाय टेस्टि मोनजाया बिसोरना हासार होनाय माइआ ओंखायनो न'आवनो लाखाबाय जोंहा हासार होनायखौ जों जानो सुखुवा बोरैबा मोनजायो जोंना अर्गेनिक नालाय Tuniskaयाबो ओंखारबाय थांसै दायो मंगलदैयाव सुबुं मोनानाव ने दादा सुबुं मोनाव थांसै ना गावस्रा जानो सुखुयो ओमफ्राय जानो सुखुवा जोङो माने जानायावलाय हाबलांगोन ओमफ्राय दसेनो ओंखामाबो फैफिनो न'नि आबैया थालांबाय जोंहा थांसै ने Tuniska बाय बाय होनदो आबैखौ थाथ' दे न'आवनो दे मोसौ नेदे होनदो मोसौ नेदे चलो दा थांगासिनो लोगोफोर जोङो दा नै थ' लोगोफोर जों दायो उदालगुरि मोनथारसिगोन आरोना बारा गोजान गैला दैफां मोनबाय दायो ओमफ्राय एसे रेस्ट लानो होननानै लाखिदों आरोना जोङो लामायाव नै Tuniska मोजां नुथारदों माथो गस्लाजों समायथारदों माथो ने Tuniskaya सोरनाव थांगोन सोरनाव थांनो फैदों दे खिथा सोरनाव थांगोन हा दादा सुबुं मोनाव नै रेल गेट होथेजानानै थालायबाय उदालगुरि मोनफैबायमोन ट्रेन फैगासिनो दं अयथासार गरम उदालगुरियाव लाइन गारिफ्रा नै ट्रेन मोनफैथारसिगोन ट्रेन नुबाय ने Tuniska ट्रेन नुदों थांनोसै जों दा मंगलदै जोब्बाय Tuniskaya गारियाव उन्दुबायलै जोंना नै जों दा नै कलिटापारा मोनफैबाय आरोना लोगोफोर नै सुबुङा ओरै फै नै सुबुङा
मोनफैबाय सुबुंफोरानि न' धनिष्काया उन्दुलायदोंलै गारियाव उन्दुबोलायलायदों धनिष्काया चावमिन जाबोनानै सोरनाव फैखो सोरनाव मोनफैखो हा आदा सुबुं लानावलाय बोरै दादा सुबुङा ससे ओंखारनानै ससे नांथाबफिनलायलायबाय माथो अ नै आमायाव नै मा उन्दुनो ओंखारबाय औ उन्दुनासो फैदों नामा ससे उन्दुनानै फैबाय फाइनालि दा मोनफैबाय नालाय ड्रेस सेस सोलायबाय नै ओमफ्राय नालाय जानायानो जानाय नै इस्रा बुरगुद खेबियाव सोना दोनखालायबावलायलाय दा मा बुस्थु होना सानदों लाफा जामारालै बिसोरखौ मा लाफा जाय बिलाय बुरफ्राय माने फुजा सोना दोननो मालाय संख्रि साहाजों जानायानो दालाय सिगाङो संख्रि साहाखौ संख्रि फुदुंसै सिनिखौ लेखायाव ओरै लासै ओरै सोलानोसै खुथुं ओमफ्राय साहाखौ लोंसै गोसोआव गैया गैया मा ओंख्रि अनलाजों दाउ संना दोनदों नै अनलाजों दाउ संनांगौ मैया आरो बोरमा बेदर संगासिनो दंबावो बोरै सेनसै ना एसेल' संनांगोनसो एसेल' दे साराया गथ'थार अनला दाउ नै ओइ धनिष्काया जानो नागिरबाय बिदाजों सुबुंजों धनिष्काजों अनलाजों दाउ मा ओंख्रि धनिष्का मा ओंख्रि अनला होनलाय अनलाजों दाउ होनलाय अनलाजों दाउ टेस्टि जादोंना जायाखै जानायलाय नै ओंख्रिया नै बेयाव गाजर ओमफ्राय नै आलु फान्थाव भाजा अनला दाउ ओमफ्राय नैबेयाव न'आव संनानै लाबोनायमोन खुसियाजों मा बिलाय अन्थाइ बाजाब ओइ हाननायसो आलु जादो सागलिसो बे सागलि गावनो जाफैफिनजोबबाय जोंनो मोनजाफिनजोब्बाय माथो जादो माइदि गोथाव जाबाय हामफिन बारा होना जाबाय आयौ मा दे दोनदो मामि गैया ओंखामा बुरजा जा दादायाव नै गोजौ जाबाय मालाय दे आइटेमानो बुरजाथार नैयाव लकेल दाउ माबा बोरमाजों आलु ओमफ्राय नैबेयाव लकेल दाउजों अनला फान्थाव भाजा बिनजों बान्दा कफि ओमफ्राय सालाद अल कफि थास' बिथराय दंबावोसो थास' बिथरायजों आरो बयलारजों बाव जोंना बिदाया एखेजा गरम खालामगासिनो दाबो मोना आरो बिनानाव ओंख्रि संनायानो सारायाबो जायाखै मोजांखा थास' बिथरायजों ब्रयलार ना बयलार होनो लकेल दाउ नङा दे जोंना बिदाया दिनै एसे ओंखामा रसा नांबाय आरोना जोंखौ नेनानैनो थाबखौनो जानो रोङाखैनो बिथाङा बिफां होनलायबावबायसो आङो ओमफ्राय नेनानैनो दानि बावैसो जाखांबाय बिब'आ फन खालामदों बाजैया सरदोंमोननो गोथाव ना सुबुं दे जा नै आबै जानोसै अनला दाउ खुसियाजों माबाबाव मा होनो खुसियाजों अन्थाइ बाजाब मोनबेसे आइटेमा बुंथ'नोनो हाया मा होनो बुंख'नोनो हाया माने अनलाजों दाउ सालाद फान्थाव फ्राय खुसियाजों अन्थाइ बाजाब आरो दंबावो थास' बिथरायजों बयलार दंबावो आरो बोरमा बेदर आं बोरमाफोरखौ जाया नालाय बेमारिया जोंना जागासिनो जाथ'वाखैनो जानो जिरायबायब्रा मोनजाजेनाखै जागासिनोसो होनला बुंबाय दै गिलासा होनो गैया बेमार लाबोनायखौ जों जादों खुसिया जाबाथाय बेलेग बेदरखौ जानोनो सुखुवा मानोथाय जाबाय टेस्टि गैया आरोना मा जाखो रद' हाबदों हाथायाव
र' सुबुं सुबुंआलाय जाया खुसिया थ' लोगोफोर जों दा ओंखाम जाखांनानै एसे जुखाम गायनायथिं रिल्स मोननैसो लानो होनना फैदों आरोना नैबेहायबो नै बिराद बरिया बिबार दङ खिन्थु मबाइलावसो बारा मोजां नुवाखै मोगथाङाव मोजांथार नैथिं नै नायनो हागोन एकदम जुखाम बागान गोजा आयौ बैसिम रोमै ओमफ्राय रिल्स लायोनो मोननैसो बेहाय बरियाथार जायगाया लामासोथ' इयाव लाहैनोबा ओइजों लामा दं फै इयाव लानोबा रिल्स नैबेयाव मोजां नुगोनदां लानो वाव जायगाया जुखाम बारि गोजा हिटथार नै रिल्स बानायनो नैजों केनेलाव दैयानो गैया मोननैसो रिल्स लानोसै लोगोफोर नोंथांमोना फेसबुकाव थांनानै नायहैबानो जाबाय हाम्फे फेयाव नायहैथां आरोना ओमफ्राय लाग्रोसै र' लोगोफोर जों दायो रिल्स खालामखांबाय आरोना रिल्स बानायनानै जोङो दसे जिरायनायखौ माने बेजों लामा दं नालाय जुखामबारि सेरजों ओमफ्राय बांगालफ्रा जोंखौ लाइन मारिदों साननानै एदाव हरलायबावो आरो ओमफ्राय जों दै रिल्स बानायखांबाय ससे थांनानै उनथिं नाहरफिनबाय थानाया ओरै खालामबाय नेटआबो मोजां नाङा नालाय ओंखायनो बाहेरथिं फैनानै जोङो भिडिअ आपल'ड होफैदों थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना दिनैनि थाखाय एसेनोसै बाय